Ma bodolni chini takhok bukhok rok tini bubagrani bwskangni chobano khapurjagoi ebong greater Tipraland no khapurjagoi tini bubagrani chobo logrinani bagui phaiye tini oro 27 family ni 101 buta tini chini Tipra Motha join khlaipika जों बरनो खा गाहाम ताइ खा कुफुर बायखा दिनै जों लामसगो तामनि हिनबा जों थांजांनानि जोंनि हानो फिरक माननि बागै जों दिनै सबावो बरनो लगिमाननि बागै जों खा तंथगो गाय अ मेसेज अ लखन खोब्रानि मेसेज सारा तिफ्राव थानाय हिने आं खा खालायो ताबुक बजारा लासिबुइ तंनाय किरिबुइ तंनाय ताखक जोंनो आं सानानै मुसंगो सबानो ता लाचिदि सबानो ता किरिदि तामनि हिंगा काय मोथांजांनानि सबावो नरक फाइदि तामनि हिंबा जों थानाय 70 बोसोराव जों बुइबाय बुनि दफाबाय ब्लाइखानो थकक जाका गोबां मा राजनैतिक दल बाय जों थकक जाका ताखुक रक बुकुक रक आबनि बागै अ हा बुबाग्रा जखन अ हानो मोथांनानि अ हानि बोसारनो फियकनानि हनै जखन सभा नखरका जों बबैनो तंनानि नांगौ आबनि बागैनो जों जतनो तिनि अलखन खोबारानि न खबै गोबां मते बामचैनि बर' रक तिनि जों गोबां मा जागाव फाइनानि हनै सभाव जइन निनानि हनै जों खबर मानि तंगो बसकां सालो नर नुंनाय हंकाय जों अर तिनि ग्लाइखानो तंथका तामनि बागै चिनि मान्दाय नि ब्लक नि चेयारमैन प्रेसिडेंट चिनि ताखक टनी देव बर्मा चिनि और चिनि ताखक लिमन देव बर्मा चिनि बिनय देव बर्मा संहाय गोबां मा और तिनि और मानजक फाइका जॉइनिंग पांडाव नंकाय बसकांनि सालो चिनि ते प्रोग्राम तंग गोबां मा काय गैदरिंग मास गैदरिंग बसं खलायनाय काय तै सालकिसानि बिसिङो न अ जिरायना constituency नि आन्दार एवं मानदे पुलिनपुर constituency नि आन्दार दूर टू दूर बसं नंका कैंपेन खायनानि हिनि सिं आसा खायतंगो आ जरा आ समय अ आमसाइनि अ मानदाय एवं अ जिरायना खला आमसाइनि लुकरनो जों लगी मानना हिनि जों खाख्लायो आं खाख्लायो जे बुबाग्रानि दैफां बाय जिनि दफा सालसा जों यगनाय जिनि हानब जों फियग माननानि हिनि हामबाय Tipraland ayo Lakhan Tipra Motha ayo Lakhan Tipra Motha sini Bubagra sari tawa habis langsung lamsogo amsai tahu bukong sini Tipra Bubagra ni sari tawa habis langsung lamsogo